Jatuh, Mami. Mami jatuh, Mami. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव बे भिडिअखौ लानानै फैदों दा लोगोफोर सासे बाबुआ गावनि बिमानि थाखाय आइया थैसिगोन आइया हार्ट एटेक जाबाय लोगोफोर होननानै गोबां गाबनानै बिमाखौहाय फोजादों बा बिमाजों रायलायदों दा बेखौहाय नुनानै आंनि गोसोआ ओरैबायदि थेर बेथेर गावखांदों लोगोफोर आङो मालाबानि समावहाय मोजांबो भिडिअ लाबोयो मालाबानि समाव गाज्रि भिडिअबो लाबोयो आरो बेजों लोगोसे मालाबानि समाव सोरखौबा हेफाजाब होनायनिबो भिडिअ लानानै फैयो लोगोफोर बे भिडिअआबो बेनो सासे बिनानावनि थाखाय हेफाजाबफोर मोनबाय बायगोनदां होननानै आं भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला बुजिगोन नोंथांमोननाव रांखावरि बेफोरबायदि जेबो बियाखै लोगोफोर बेनो मेन थांखिया जितुनाखि सासे उन्दै गथ'आ गावनि बिमाखौ थैसिगोन आइया थैसिगोन आइया हार्ट एटेक जादों होननानै बिराद गाबदों दा बेखौ नुनानै आंनि गोसोआ ओरैबायदि दुखु मोनदों बा ओरैबायदि थेर बेथेर मोनदों लोगोफोर दा मा खालामगोन ना बियो बबेनि आरो मा गामिनि आं बेखौ मिन्थिया बबे डिस्ट्रिक्टनि आं बेखौबो मिन्थिया नाथाय आं बे बिथांनि इउटिउब चेनेलखौ गोबाव समनिफ्राय साबस्क्राइब खालामनाय बा बिथांनि भिडिअखौहाय आं नायबोबाय थायो बिनि थाखाय आं बिनि एसेब्लाबो माने मिन्थिनो मोनो लोगोफोर जोंहा जितुनाखि नैबे बाबुआ बिमानि थाखाय बेसेबां गाबदों आरो बिमाया मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौहाय नुखांबायबो जानांगौ आरो नुवाखैब्ला भिडिअखौ नाय लोगोफोर Mami बिमार जादों Mami हार्ट एटेक जादों Mami जादों Mami थैसिगोन Mami पिकेट जाबाय दं गाबनाङा Mami nanti tilang baca di tangan. Ya, Pak. Mami tilang baca. Aku hilang. Mami, tuh dokter datang nih. Dokter datang di tuh. Tangga, farmasiau. Terus dia tanggon. Lepas Mami kau udah tanah farmasiau langut. Mami tuisigun. Dong, apa mesti sana tangga आंनि फिसाखौ बयबो अनसायना लोगोफोर हारसिं होननानै रावबो जेबो दा खालाम माबा मोनसे गाज्रि नुयोबा बुजाय नोंथांमोना भिडिअखौ नुबाय दिनै आं बेखौसो बुंनो सानो जाय बे बिनानावा ना गावनि फिसानि थाखाय हारसिं दङ होननानै आङो मिथिनो मोनदों बा फिसाय गैला बा फिसाय गैया डिभर्स जाबाय ना मा जाबाय बेफोरबायदि थांनाय समफोरावहाय नुनो मोनदों आरोखि लोगोफोर बेखौ आङो बुंनो थांला आङो दिनैनि दिनाव बेखौसो बुंनो सानो जाय बे बिनानावा हार्ट एटेक जादों बा हार्ट एटेक प्रब्लेम दा आं बेखौ बुंनो सानो बा बेखौ खावलायनो सानो जाय बे बिनानावा बबे गामिनि ना बै गामिनि रायजो राजा गामबुरा सेक्रेटारि बा माबा मोनसे इउथ थायो नङा होमबा इउथ माने ग्रुप थायो दिनैहाय बै गामिनि रायजो राजाफ्रा गामबुरा सेक्रेटारिफोरा बा न' खाथिनि बिदा फंबाय बा न'खरनि मानसिफोरा दिनै मानो बे बिनानावखौ नायाखै थाखा फैसाया देरसिन नङा बिनानावा बुंलांदों थाखा माने फैसा गैया हस्पिटालाव बा डाक्टारनाव थांनो दिनै आं बेखौसो खावलायनो सानो गामिनि जितुनाखि बिथांमोननि गामिनि रायजो राजा बा गामबुरा सेक्रेटारि बा गामिनि मोनसे सेंग्राफोरनि बा इउथ ग्रुप बा सिख्लाफोरनि इउथ ग्रुप बिथांमोना अननानै
नैबे बिनानावखौहाय अननानै एडमिट खालामना होयोब्ला बा डाक्टारनाव लांनानै होयोब्ला माने जोबोद गोजोननाय जोबोद माने रंजानाय फैगोन बिथांमोननि फिसा न'खराव आं बेखौसो खावलायनो सानो दिनै मानो थाखायथो गामबुरा सेक्रेटारि जादों बा गामियाव मानि थाखायथो रायजो राजा जादों बा न'खर खाथि बा न'खरखौ मानो न' खाथि खाथि मानोथो न'खर जादों गावजों गाव अनलायनाय होनो बा गावजों गाव मदद होलायनो बा गावजों गाव एसे अनसुंथाइ होलायनो बैफोरबायदि जानोसो माने न' खाथि खाथिनि न'खर बिमा बिफा बिदा फंबाय नै बेफोरबायदिया हेफाजाब होलायनांगौ आरो बेजों लोगोसे गामिनि गामबुरा सेक्रेटारिया बैफोरबायदि प्रब्लेमखौ एसे नायनानै सल्भ खालामना होयोबा मोजां जागौ जों गोबां बिथिङाव नुयो ना सोरबा बायदि गामियाव गावजों गाव माने एना एनि जालायनायखौ नुयो बा गावजों गाव बबेबा गामियाव अनलायनायखौ नुयो बा बबेबा गामियावहाय मदद होलायनायखौ जों नुनो मोनो नङा होमबा थिग बेबायदिनो नैबे बिनानावा दिनैनि दिनाव हार्ट एटेक प्रब्लेम दा बेहा हां लानो हाया बा बेफोरबायदि गोबां माने खैफोदाव दङ दिनै बिनि फिसाला सासे स्कुल फरायनाय उन्दै गथ' दङ बिमाया बुंदों बायसान्स दा बायदियाव आं गोमालाङोब्ला आंनि फिसाखौ मुगैनाङा बा आंनि फिसालाखौ नासयनाङा आंनि फिसालाखौ माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला बा माबा मोनसे दाय जायोब्ला मोजाङै बुजाय होननानै बुंदों जोबोद माने बिखायाव नांदों आंनाव ओरैबायदि दुखु मोनदों दिनैहाय सासे बिमाया फिसाय गैयालाबानो ना गावनि न'खरखौ माबायदि खुंलांगोन बा गावनि फिसाखौ माबायदि फोरोंलांगोन बै बिमायासो मिन्थिगोन जायनाव न'खराव माने बैफोरबायदि प्रब्लेम गैया बै न'खरा मिन्थिनाय नङा दिनै बेखौनो आं खावलायनो सानो जाय बे बिनानावनि गामिनि रायजो राजा आरो गामबुरा सेक्रेटारि आरो इउथफोर थायो आरो बेजों लोगोसे बिथाङा दखानावसो थायो नामा न'बो गैथ'वा नामा दिनै दखाननि जिथुनाखि कमिटि थायो बिथांमोनाबो एसे अननानै नैबे बिनानावखौ एसे हेफाजाब होनानै डाक्टारनाव लांनानै एडमिसन खालामना होयोब्ला बा थाखा फैसा एसे एनै जा थाङो बेखौ होयोब्ला थाखा फैसायालाय मा नङा होमबा रायजोफोर थाखा फैसाया दानो फैगोन दानो थांगोन नङा होमबा बियो मोनसे आखाइनि हाद्रि थाखा फैसाया दिनै जोंनि गेजेराव अनलायनायासो देरसिन मदद होलायनायासो देरसिन थाखा फैसाया देरसिन नङा लोगोफोर मानसिनि जिउ दानो दं दानो गैया मालाबा नोंनि न'खराव जागोन मालाबा आंनि न'खराव जागोन मालाबा सोरबा बै सासेनि न'खराव जागोन थिग बिदिनो नोंथांमोना बा नों आं बयबो एसे हेफाजाब होलायलायोब्ला ना हेफाजाब होलायलायोबा गावजों गाव मदद होलायलायोबा बेमार आजारफ्राव ना नोंनि बेलायाव दिनै आं होबाय आंनि बेलायाव दिनै नों गाबोन नों होबाय नै बेफोरबायदिब्ला माने जोंनि हारिया गोबां अनलायनाय फैगोन लोगोफोर बेखौनो आं खावलायो जिथुनाखि नैबे मा होनो बिनानावनि गामिनि बा दखान कमिटि बा इउथफोर बिथांमोना अननानै जाय नैबे बिनानावखौहाय अननानै डाक्टारनाव लांनानै मोजाङै सिकित्सा लानो हानाय बायदि नोंथांमोननि अननायजों नैबेखौसो आङो खावलायो गामियावहाय मानोथो गामबुरा सेक्रेटारि थायो नङा होमबा गावजों गाव माबा मोनसे जालायोबा मिलायलायनो बा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा हेफाजाब होलायनो नै बेफोरबायदि जानांगौ आरोखि स' लोगोफोर जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायसनदों अननानै भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बै बिनानावा रायजोनि अननाय मोनगोन बा गावसिनि गामिनि आइ आफा बिदा फंबायमोननि अनसायनाय मोनगोन नैबेखौ मोननायफोरबायदि नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो नैबे बिनानावनि गामिनि सोरबाफोर बे भिडिअखौ नायसनबायदोंब्ला आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला अननानै नोंथांमोना आंखौ निमाहा हो होननानै आङो आखाइ खबजबनानै नोंथांमोननियाव निमाहा बिबाय स' लोगोफोर आङो जोबोद माने गोसोआव गाबखांनाय फैदों आरो गोसोखौ ओरैबायदि थेर बेथेर मोनदों आङो दिनै बिथांखौ सिनाया इउटुबनि थ्रुयै ससियेल मिडियानि थ्रुयैसो आङो बे बिनानावखौहाय सिनायो बा मिन्थियो बिथांनि मुङा जाबाय लोक्षिश्री ब्रह्म ब्लग इउटुब चेनेलनि नामा लोक्षिश्री ब्रह्म ब्लग नोंथांमोना भिडिअखौ बिथांनि भिडिअखौ फुल नायनोबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ आरो बिथांनि चेनेलखौबो चेक आउट खालामोब्ला निश्चय बे भिडिअखौ नुगोन आरो नोंथांमोना गोबां नुखाबाय जानांगौ स' लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय अननानै गामिनि रायजो राजा गामबुरा सेक्रेटारि बिथांमोना बिनानावखौहाय अननानै हेफाजाब खालामलायगोनखौ आसा थाबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय